हेलौ आंनि दाउदै जिरख'नाय सना मा खालामदों? आङो बारिथिंजाय दङ र'। बे अमा आदार होफैदोंमोन। हा ओमफ्राय दख'ना बायनो होननाया बायबाय हाबानि दख'नाया? औ बायबाय। आइनो बायना होदोंना होआखै? होदों दे 1000सो दामनि। नोंहालाय? आंबो बायदों 2000नि। ओमफ्राय फैसाया बेसेबांसो दंबावो आइनो 1000सो होबाव। आइनोलाय माथो 1000सो दामनि दख'ना बायना होबायानो मानो होबावनांगौ जाखो बेनोलाय? आंनो नाङा नामा? सना 1000सो होबाव आं 6000 मानि हरदों। खेबसे 6000 फैसा हरनायखौनो जोबोद बुरजा हरनाय रखम मोनदों खोना बाला। 3500 थांबायानो माथो बे 2500खौ आंनो नाङा नामा? दे 1000सो होआबाबो 500 हर सना थाव संख्रि बायनो। होआ माथो आंनो नांगौ आरो आफाया फैखादों माथो आफाया माबा फैसा लाबोआखै नामा? आफाया फैसा लाबोदोंबाबो हाबायाव नांगोन ना गायदेनि हाबायाव। थेवब्लाबो होआ माथो आंनो गावनोनो थोआ बालनि कटक नांगौ बुस्थु दंबावो आं लाबावाखैसो फैसा गैयिनि थाखाय। केन्देलबो नांगौसो आंनो दा आरो फारसेथिंजाय बेगबो गैया जादों। फैसा खरसा खालामनो बानानै बायासै आं मिन्थिबाय। आरो आङो मास फैसा दोनोना 300 अबाव फैसा मोनबाय थानो। बेनिखायनो आं दख'नानि अनगा जेबो लायासै। सना नोङो मानो एसेबां सिन्थादों 300ल'खौनो आं हरगोन ना। आंथ' सिगांनि बायदि नंलाना बेखार। थेवब्लाबो नोंजों जेबो गेरेन्टि गैयालै दानो खामानि मावला होननानै फैगारगारगोन। सिगांनि गेबगांबायसि नंलालै आं सना आं दा गोबां सोलायबाय। नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा। औ मेसेज फैदों माथो फट' हरबाय ना मायोलै? दोनथ'नाय बरनि फट' बिदोंमोनलै हरबाय खोना नायनि र'। दे मोजाङानो माथो मानसियालाय साइस दंसाबो। थेवब्लाबो एसे बैसो जासाबबाय। माने 36फोर जानो हानाय। 36 बा दा गायनाया बेसेबां? दासो 19। आयु गिदिरथार जागोन माथो सेंग्रायालाय। बेसेबां गिदिर जागोन? आयु 17 बोसोर गिदिर जागोन माथो गायदेनिख्रुइ। 17 बोसोर गिदिरबाबो जेबो नङा दे उनाव समान नुलांगोन। हिनजावफोरा ओरैनोबाबो थाब बुरियो। उनावलाय माथो समायनाय नुलाङो जेमान बोराय हौवाजों हाबा जाबाबो। जेबो नङालै बोरायबाबो बैसोगोराबाबो साख्रिथ' दङना साख्रि फैसा। बे संसाराव थांना थानो थाखाय बयनिख्रुइबो गोनांथिया जाबाय फैसा। फैसा गैयाबा जेबोआनो गैया। गायदे मोननो दिन्थिहैनि र'। गायदाथ' गैया खोना बैजोंसो थांदोंमोन दिन्थिहैनिसै र'। खैना गोदान अम्बिकी दे। खैना जागोनानो माबोरै मोखाङालाय माबोरै सम गोसोम बेलाय एसे खुसि थाना एसे रंजाय मा जाम्बिथालै नोंलाय मानसिया। बेलाय थैसा फिसा दै खुसि गैया रंजानाय गैया। आबो मबाइलफोरा फट' थिखांनि गोसो गैयालै आं अम्बिकी। बियासो मबाइलखौ बिनायखाय गोसो गैयानो फट' थिखांनोबो गोसो गैया नोङो? नोंहा थिखांजानो गोसो गैया दे आंखौ थिखांना। गोसो गैयालै एसेबो गोसो गैया अम्बिकी। आं मिन्थिगौ नोङो नोंनि मबाइलखौ गाज्रि जाजानो गिनानै आंखौ फट' थिखांनो नागिराखै। आं दिनै जेबो बुंनो गोसो गैया थां। नोङो आंनि मबाइलखौ लानानै फट' थिखांनो थां बेसां थिखांजानो। नाथाय आं दिनै थिखांजानोबो गोसो गैया थिखांनोबो गोसो गैया। लाबो होमबा मबाइला न'आवसो दंलै आंनिया। जागोन दे होमबालाय। जाम्बिलाय मा हाबा हरगोनखौनो एसेबां दुखु जायो आरो। नोंथ' हाबा जाखांनायनि उनावबो न'आव फैनो मोनगोन ना मानो एसेबां सिन्थादों? मोजांसो मोननांगौ जाम्बिलाय जेबो साननो रोङा नोंबो साख्रिवाला हौवा दे आंहा नोंखौ दोनहैनो थाखाय सनिबार हाथाइखालि गांसे मोजां नायना दख'ना बायनांगौलै नोंखौ दोनहैनो नांगोन ना। बिराद खुसि आरो न' आंनि हाबा मोनजागोनखाय। खुसि जायाबा नोंनिखौलाय मालाथ' मोनजागोन होनबालाय। दाबा आंनि बयफ्रेन्डआ माला लाङो आंखौ? लांबाथ' जागौमोनानो गाबोनबाबो। नोंनि हाबायाव दोखो जानांगोनलै हाथाय अनखाबायानो आङो। दे जानो हागोन दे हाथायफोरखौ मोजाङै उनना था। गामियाव हाबाखौनो मोनजाथाराखैमोन। बेसेबा गोबाव जाबाय रावबो लाबाखैबो रावबो थाङाखैबो। नोंनिखौ मोनजासिगोन दे। गायदेनि हाबानिखि जाय दे नोंसोरनि खुसियानो आंनि खुसि दे। आं खुसि मोनाखैबाबोथ' नोंसोरो खुसि मोनदोंना। गायदेआबो नोंखौ लिंहरदों आयंआ। मानो लिंहरदों थब्लि? मिन्थिया मानोबा मायबा नायनो लिंदों खोना नोंखौ। मा नायनो लिंहरदोंबा थांगासिनो र'। गायदेआबो नोङो हाबा जानो गोसो गैथारामोन ना मायोलै? गोसोआलाय गैथारामोन 1%बो गोसो गैयामोनलै थब्लि आगै। 1%बो गोसो गैयाबालाय
नोङो आब' जा होनना बुं। उफाय गैयालै थब्ले आगै मे मजबुर हो। बेनिखायनोथ' गायदे आब' नोंनि गुस्थियाव मिनिनायखौनो नुला। सिगांबा जोंफोरखौ नोङो एसेबां एदावबाय थायोमोन, फाल्थु खालामबाय थायोमोन, मिनि होबाय थायोमोन। दा जोंफोरखौ मिनि होनायखौथ' बादो, नोंनि गुस्थियाव मिनिनायखौनो नुला माथो। दे होमबा गायदे आब', आयंआ लिंहरदों, थांबानो जाबाय। दे थब्ले आगै। आं गावगाय खुसि थानो हाबासो नोंसोरखौ मिनि होनो हागौमोनलै थब्ले आगै। दा आं ओरैबायदि दुखुआव दङ। आं मिथिगौ आइया आंखौ मानो लिंहरदों। बिजामादै जागोननि फटक नायनो लिंहरदों आरो बेलाय। आं नाया। जेमान साइज गोनांबाबो जेमान असाइजबाबो आं हाबा जानोनो गोसो गैखाया। बेखौ हले बुजि मोना। आं सानाखैमोन आइमोनादि आंखौ बेफोरबायदि जबरदस्ति हाबा हरगोन होननानै। संसारखौथ' आंसो जानांगोन ना बै मानसिजों। बेनिखायनो आंनिबोथ' एसेबाबो राजि थानांगोन ना। जुदि आङो एसेबो राजियानो गैयाबा बोरै संसार जानांगौ जाखो। सेंग्रायानो जा बा बोरायानो जा, गोरिबानो जा बा धोनियानो जा, आं एसेबो गोसोआनो गैखाया। आं सानथाराखैमोन आंनि आइ आफायादि आंखौ सासे बेफोरबायदि जबरदस्ति हाबा हरगोन होननानै। खथ' बिन्दासै थायोमोन आङो। दा आं मालाबाबो रंजा खुसियै थानो हाला, बिन्दासै थानो हाला। आं मालाबाबो रावखौबो मिनिहोनो हानाय नंला दिनैनिफ्राय। गंनैबो गैया होमबा गारिया? गैया आगै, माला निउ इयारनि बयबो पिकनिक जानो थांदोंना, गारिफोरखौ भारा खालाम लांजोबदों। दा बे साननैसोआबा मोनगोन ना मोना गारि? बिसोरो मा होनदों, सोलाबा बुंदों नामा बाजै? औ, बे साननैसोआ सोलाबा होनना बुंदों। ओमफ्राय सासेयालाय बुंदों 3 तारिखहालागै सोलाबहैगोनबो जानो हागौ दे होननानै। 3 तारिख? दे 3 तारिखबाबो जागोन दे। दा लाइन गारियावबो थांनो हायाना नोङो? हायालै बाजै, उदैया जा रोखोम जाखायो, उन्दुनासो थांनांगोन आं। औ, मिन्थिगौ आं आगै, बेनिखायनोथ'। दे बे साननैसोआ जेन थेन धैर्य हमना थाथ' आरो आगै। औ बाजै, जागोन दे, एसेबां दिनथ' धैर्य हमना थाबायानो। बे साननैसोखौलाय हाथारनांगोन आं। बाजै, आदाखौसो माबा गोसोखांदोंलै आं। सनाथि आगै, बे फाफिनि मुंखौ मानो लादों? जोंफोरो गोसोखांना मा जागोन? बेथ' जोंफोरखौ गोसोखाङाना। नोङो एसेबां बेरामाव गोलैना दं। बियो मालाबा खबर लादोंना? लादों? दिनै मास मोनसेनिबो बारलायलांबाय, खेबसेबो खबर लायाखै। सनाथि आगै, नोङो अनजालुनि मुं लानांला दे। आं जोबोद रागा जोङो आङो। गोसोखांनायाथ' आंबो सानफ्रोमबो गोसोखाङो बे फाफिखौ, नाथाय बिसो जोंफोरखौ गोसोखाङा। बियो जोंफोरखौ सेया मोजां मोना। आरे नोंखौथ' बियो खबर लानांगौना, नोंथ' बिनि असे बिनानाव ना। नंगौ बाजै, थेवब्लाबो माबा आदाखौ जोबोर गोसोखाङो आङो। मा आदाखौ जोंफोर नुला नामा? आदाजों मा जोंफोर रायज्लायनो मोनला नामा? जोंफोरखौ मा बियो बावगारमारबाय? सनाथि आगै, बियो जोंफोरखौ मालाबानो गारबाय। मालायबा गोदान बाजै जदों खोना, बेनिखायनो जोंफोरखौ बावलांजोब्बाय। बिदिनोथ' खोना, आंखौथ' खेबसे खबर लानो हायोना। आंखौ बेरामाव गोलैनानै दङ होननानै मोनथिनानैबो बेयो खेबसेबो खबर लाया। बाजै, नोंसोर नङामोनबा आंहा मा जागौमोन दिनै? सनाथि आगै, नोङो बारा रायज्लायबाय थानाङा, उदैया दुखु मोनगोन। बै फाफिखौ गोसोखाङै गाबनानै जेबो लाब गैया। जोंफोरखौ जेरै बावलांनो हादों, जोंबो बेखौ बावलांनो हानांगोन आगै। आरो नों साननाङा जे आंनिया रावबो गैला होननानै। आं दं, आइ दं, मिन्थिगौ ना? मिन्थिगौ बाजै, नोंसोर थानायखायसो आं गावखौनो गाव मावरिया रखम मोनना लाया। नङाबाथ' आं मावरियासो। आगै, नोङो जेबो रायज्लायथ'नांला, उदैया दुखु मोनगोन होनदोंना आङो। दे उन्दु। बे साननैखौ नोङो मेगन मिसिना थाखादो आगै। जोंफोर डक्टरनाव लांगोन ना नोंखौ, हामगोन दे, हामगोन। दे नोङो उन्दुथ'। जागोन दे बाजै। दिनै नानिखौ हगारना होबाय आं। ओरैनोबाबो सनसुपित सिखावखौ पुलिसा हमना लांखाबाय। मा खालामदों? दङ, नै आं नानिखौ नायनो फैदोंमोन र'। ओंखाम जाबाय? औ, जाखांबाय, बाथोनजों। नोंहालाय? जाबाय आंबो, जोंहानि आलु एवनायसोमोन। ओमफ्राय बिबारि आब' दङ नामा खाथियाव?
गैया मानोमोन? मानोमोन माने नोंखौ लायनो थांसिगोन र' आं। मा? औ नोंखौ लाबोसिगोन आं। न'नि मानसिफोराबो नोंखौ लाबोनो होबाय। जोंहा आब'आनो हाबा जायाखै आंनो जानोसै होनबा? औ नोंसा आब'आबा दा माला हाबा जायो? आं आरो नेबाय थानो हायाना। नोंखौ थाब लाबोनांगौ। आइयाबो लाबोनो होदो। आइयाबो हारसिंना खामानि मावग्रा लोगो नांगौ सासे। नोंसा सनियालाय? दै खामानि मावा माथो बियो। गावनि साहा लोंनाय कापफोरखौनो सुनो नागिरा। आयौ एसेबां बादुलि। औलै बादुलिथार। नोंखौ लाबमारसिगोन दे। फैगोन ना फैया? है माबा नेरसोन नों ओरैनो फाल्थु खालामबाय दङ न? फाल्थु खालामाखैलै बिदा। र' आं दिनै जेबो खिन्थाथ'नो हाया। मानो? ओरैनो आरोलै। खिन्थाना प्लिज सना। खिन्थागोन दे। दा हराव खिन्थागोन दे। दा दोनथ' आंना खामानि दं। बा दे। आयौ आंखौ लांनो होबायनो मालाय। आं दा मा खालामनो? आं दानो हाबा जाथारनोसै होनबा? ओइ माखौ हारसिं मिनिबाय दं नोङो? जेबो नङा ओरैनो मिनिनो ओंखारदों आं नानिखौ नुनानै। मानो? माने बिनि उदैया बेरलांदां जानायखाय मिनिनो ओंखारदों र' आं। गांसोखौ जासिना लादों आरो आं एसे ओंखाम होदोंमोन ना संख्रि फोनना बेखौबो जाबाय। बेखौनो मिनिनांगौ आरो खुगा नांगोन अबावबा। थप खुगा नांनाङा दे। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। सरि दे दिनै हगारनायाव एसे गोबाव जाबाय। मानो होनबा आं सम मोनाखैमोन। आरो लोगोफोर गाबोनबो आं सम मोनाबो जानो हागौ। हगाराबो जानो हानाय दे लोगोफोर गाबोनो। आरो हगारगोनबाबो माने बारा गोबाव हगारनो हानाय नङा आरोना। सम मोनथाराबा हगाराबो जानो हानाय दे लोगोफोर आं खिन्थाना दोनखाबाय। गाबोन निउ इयारनि खाना जानांगौ ना लोगोफोर। सम मोनाबो जानो हागौ संनायावनो खावनायावनो। बेलेगावथ' जाया दोनाय न'आवनो जागोन। औ लोगोफोर एडभान्स हेपि निउ इयार दे लोगोफोर। दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक खालामदो। आरो हागौबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर अननानै। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो। थेंक इउ।